हेलो लोगोफोर दासान्दि फेसबुक पेजफ्रा गोबां प्रब्लेम जागासिनो दं दै जेब्ला जोंहा कन्टेन्ट मनेटाइजेशन टुल्सआ फैयो अब्लानिफ्रायनो जोंहा फेसबुकआ गोबां एक्शन लागासिनो दङ आरो माखासे मानसिफोरनियाबो गोबां प्रब्लेम जादों बेफोरबायदिनो प्रफाइलफ्रा लक जादों बेफोरबायदिनो रिस्ट्रिक्ट नांदों नो लंगार बेफोरबायदि प्रफाइलफ्रा इसु जादों नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय सासे आब'आ गावनि आइडिखौ हरनानै फेसबुक आइडिखौ हरनानै आंनि मबाइलाव खुलिनानै बानायनानै हरनो खोन्थादों बिनिफ्राय आं नोंथांमोननि सिगाङावनो बानायनानै होगोन नोंसोरो नैबे भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाबो रोंगोन नोंथांमोनाबो बानायना लाबानो जाबाय बेफोरबायदि इसुफ्रा गोबां जायो मानसिफोरनियाव माखासे रोङिफ्रा नोंथांमोना नायनानै सोलोंनानै नोंथांमोनाबो गावबागावनि मबाइलावनो बानायनानै लानो हागोन जों साफा सानै माखासे गोरोंफ्रा गोबां मानसिनिखौ बानायनानै होनो हाया बिनि थाखायनो नोंथांमोननि थाखाय भिडिअफ्रा इम्परटेन्ट जायो गोनांथि जायो नोंसोर भिडिअफोरखौ नायनांगौ आरो चेनेलफोरखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बेफोरबायदिनो माखासे आपडेट्सफोर मोनबाय थागोन फेसबुकनि बागै आरो ससियेल मिडियानि माखासे आपडेट्सफोर मोनगोन बायदि बायदि नोंथांमोना नैबे चेनेलनि गेजेरजों अके लोगोफोर अब्ला आं नोंथांमोननो होलांनोसै गोबाव खालामनांला भिडिअखौ जागायलांनोसै सासे आब'आ गावनि फेसबुकखौ आंनाव हरदों मा इसु जादों आं नोंथांमोननो थाम्बनेल आरो टाइटेलावनो होखादों नोंथांमोना एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै बिनिफ्राय आङो फेसबुकआव हाबफैनोसै आब'नियाव बिनिफ्राय मा जादों आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै आरो माबोरै जोङो प्रब्लेमखौ सल्भ खालामगोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थालांनोसै नैबे भिडिअनि गेजेरजों फारसेनिफ्राय अके लोगोफोर बिनिफ्राय लाइक होदो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अब्ला आङो प्रफाइलाव हाबनोसै फेसबुकखौ अपेन खालामखाबाय बिनिफ्राय प्रफाइलाव हाबबाय आङो बिनिफ्राय नायबानो जाबाय नैबेयाव आं थुनोसै प्रफेसनेल डासबर्डआव आं थुनानै होनोसै बेयावसो जोंना गासिबो ओंखारजोबो नालाय बिनिफ्राय आङो एसे स्क्रल डाउन खालामसै बेयाव नायबानो जाबाय नोंथांमोना नुदों मनेटाइजेशन सेक्सनाव आं थुनानै खोन्थाबाय बेयाव नायदो पेआउट्सआव नोंथांमोना नायदो बियो गासिबो मोजाङानो बिनिफ्राय स्टार्सआ बेयाव प्रब्लेम जादों कन्टेन्ट मनेटाइजेशनावबो प्रब्लेम जादों मा प्रब्लेम जादों होननानै बुङोब्ला नोंथांमोना नायबानो जाबाय आङो नैबे मनेटाइजेशन सेक्सनाव थांनोसै थुनानै निसै बेयाव नायबानो जाबाय नोंथांमोना मनेटाइजेशन स्टेटास बेयाव नायबानो जाबाय नोंथांमोना इउआर प्रफाइल इज नट लंगार आर्निं मानि होननानै बेयाव देखायदों बेफोरबायदि इसु आं नोंथांमोनखौ बुंखायो बेफोरबायदि जायफोरना फैदों मनेटाइजेशन सेक्सनाव नोंथांनियाबो इउआर प्रफाइल इज नट लंगार आर्निं मानि होननानै बेफोरबायदि देखायदोंब्ला मा जादों नोंथांमोना साननानै लाबानो जाबाय नोंथांनि प्रफाइलाव इसु नांदों आरोना रिस्ट्रिक्ट नांबाय आरो बिनिफ्राय नैबे गाहायाव नोंथांमोना नुदों बेयाव इउआर आर्निं अफ होननानै बिनिफ्राय डलार देखायदों एक्सपायार अन डिसेम्बर 4 होननानै बेफोरबायदि फैदोंब्ला नोंथांमोना मा खालामनांगोन नोंथांनि बेंक एकाउन्ट होनाया पेआउटआव होनाया बेयो साक्सेसफुल जायाखै आरोना गासिबखौबो नोंथाङा क्लियार होजोबाखै बेनि भिडिअखौ आं एक्सट्रा लाबोगोन बिनिफ्राय नैबे इउआर प्रफाइल इज नट लंगार आर्निं मानिनि बागै आं नोंथांमोननो खोन्थानि बेयाव नायबानो जाबाय जेसेबां नोंथांनियाव डलार हाबफैदों जेसेबां आर्निं खालामदों रिल्सआवनो जा लं भिडिअ'आनो जा नोंथाङा फटक्सआवनो जा फैसा मोन्दों नोंथाङा डलार हाबफैदों बेखौ नोंथांनि बेंक एकाउन्टआव थाइसेबो मोननाय नङा नोंथांनि प्रफाइला बेयाव इसु जानानै दङ नोंथाङा गोलाव सम माने बेयाव नोंथाङा आर्निं खालामनो हानाय नंला आरोना बेयाव नायबानो जाबाय स्टार्सनि गाहायाव नायबानो जाबाय इउआर एबिलिटि टु आर्न इज लिमिटेड अर रेस्ट्रिक्ट बेयाव नोंथांमोना कन्टेन्ट मनेटाइजेशन टुल्सआवबो नायबानो जाबाय नैबे गाहायाव एखे रोखोमै लिरदों बेफोरबायदि आरोना नोंथाङा जेसेबां आर्निं खालामगोन नोंथाङा मोननाय नंलिया दा नोंनि बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय नोंथाङा मा खालामनांगोन आं नोंथांमोननो खोन्थालांनोसै अब्ला नोंथांमोना बेफोरबायदि खालामबानो जाबाय आं फार्स्टआवनो खोन्थानोसै बारा गोबाव खालामनांला बेखौ स्क्रिनशट लागोर अब्ला आङो स्क्रिनशट लाबाय बिनिफ्राय आङो आरो मोनसे लाबावगोन मोननै मोनथाम लाबानो जाबाय बेलेग बेलेग लाबानो जाबाय आरोना बिनिफ्राय नैबेखौबो मनेटाइजेशन सेक्सननिखौबो लानोसै आङो स्क्रिनशट लाबाय बिनिफ्राय मा खालामनांगोन आं नोंसोरनो खोन्थालांगोन फारसेनिफ्राय बिनिफ्राय आं मोननै लाबाय बिनिफ्राय बेक फैनोसै बिनिफ्राय मा खालामनांगोन नोंसोरो नैबे प्रफाइलना गावबागावनि प्रफाइलखौ नोंसोरो कपि खालामना लाबानो जाबाय गोबां बारदों दै नोंसोरो एसे मोजां खोनाया जानो हागौ अब्लाबो एसे नोंथांमोना खोनासंनानै मोजाङै खालामबानो जाबाय बिनिफ्राय आङो कपि खालामनोसै कपि खालामबाय बिनिफ्राय मा खालामनांगोन आं नोंथांमोननो खोन्थानि फारसेनिफ्राय बिनिफ्राय जोङो दा बेखौ मा खालामनांगोन रिपर्ट खालामहरनांगोन रिपर्ट खालामोब्लासो नोंनिया बियो जागोन आरो दा जोङो नैबेयाव फैनोसै हमाव फैनानै प्रफाइलाव थुफिनबाय बिनिफ्राय नैबे गाहायाव नोंथांमोना नुगोन हेल्प एन्ड सापर्ट नुगोन बेयाव नोंथांमोना थुबानो जाबाय बिनिफ्राय बेफोरबायदि पेज खेवगोन बिनिफ्राय नोंथांमोना मा खालामनांगोन नैबेयाव नुदों नोंथांमोना रिपर्ट ए प्रब्लेम बेयाव नोंथांमोना खनसे थुनानै होबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना मा खालामनांगोन नैबेयाव दङ
लास्टआव दङ कन्टिनिउ टु रिपर्ट ए प्रब्लेम बेयाव खनसे थुदो। अब्ला बेफोरबायदि पेज खेवगोन बिनिफ्राय इनक्लुडआव थुदो। अब्ला नोंथांनिया मायो प्रब्लेमा मा जादों बेखौ नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालामनानै हरनांगौ। बिनिफ्राय आङो थुनानै खोन्थानोसै नोंथांमोननो। बिनिफ्राय प्रफाइलसो जादों नालाय आङो नैबे प्रफाइलाव थुनानै होनोसै। बेयाव नोंथांमोना नुखादों नै प्रफाइल, प्राइभेसिनि खाथियाव प्रफाइल दं, प्रफाइलाव आं खनसे थुबाय। बिनिफ्राय नैबेयाव डिसक्राइब द इस्यु बेयाव नोंथांमोना लिरनांगौ माखासे। बिनिफ्राय आङो लिरनोसै, बेखौ आं नोंथांमोननो टेलिग्रामावनो होखादों। नोंथांमोना जायफ्रा टेलिग्रामाव जइन जादों नोंथांमोना बेखौ कपि खालामनानै होनो हागोन। अके लोगोफोर, अब्ला आङो होनोसै। नोंसोरो टेलिग्रामाव फैबानो जाबाय, नैबे गोदान आपडेट टेलिग्रामाव फैदो। बिनिफ्राय आं नै होना दोनखादों। बिनिफ्राय आङो दा नैबे दहाय प्रफाइल लानायखौ आङो बेयाव कपि पास्ट खालामना दोनथ'गोन। बिनिफ्राय कपि पास्ट खालामखांनायनि उनाव नैबेखौ कपि लाग्रोनोसै आङो, अब्लासो जागोन नालाय। बिनिफ्राय आङो बेखौ कपि लाबाय। बिनिफ्राय आङो बेक थांनोसै। नैबे डिसक्रिपसन द इस्युआव आं बेखौ कपि खालामनानै होनोसै। आं कपि खालामबाय। बिनिफ्राय बेयाव नोंथांमोना नुखादों प्रफाइल लिंक, बेयाव प्रफाइल लिंकखौ होबानो जाबाय। बिनिफ्राय आं दहायो प्रफाइल लिंकखौ टेलिग्रामाव होदोंमोन, बेखौ आङो कपि खालामफिनलायनोसै। अब्ला आङो कपि खालामबाय। कपि खालामनानै बेयाव होनोसै। बेखौबो होबाय आङो। बिनिफ्राय बेयाव नेम दङ, नोंथांमोना नेमखौ होबानो जाबाय। अब्ला आङो होनोसै बेयाव फेसबुकनि नेमखौ। अब्ला आं गासिबखौबो होजोब्बाय। बिनिफ्राय नोङो गोसोब्ला जिमेइलबो होनो हायो। बिनिफ्राय आङो जिमेइलखौ होनोसै। जिमेइलाव SMS फैयो। जिमेइलखौबो होबाय आङो। बिनिफ्राय नैबेयाव गाहायाव नुदों आपल'ड फ्रम फन, बेयाव नोंथांमोना फट'खौ हरबानो जाबाय आरोना, दहाय स्क्रिनशट लानाया। बिनिफ्राय आं सेलेक्ट खालामसै। सेलेक्ट खालामबाय। बिनिफ्राय आरो मोनसे सेलेक्ट खालामबावनोसै। सेलेक्ट खालामबाय। बिनिफ्राय गासिबखौबो होजोबखांनायनि उनाव नोंथाङा मा खालामनांगोन, नैबे गोजौआव थिर दङ आगदानि खना गोजौआव, बेयाव खनसे थुनानै होदो। अब्लानो बियो सेन्ड जासिगोन आरोना, रिपर्ट थांसिगोन। बिनिफ्राय नोंथांनिया बेयो साक्सेसफुल जागोन। बिनिफ्राय आङो रिपर्टखौ हरबाय। बिनिफ्राय बेखौ साननै सानथामनि गेजेराव रिजाल्टखौ मोनगोन। सप्तासेबो जानो हागौ आरोना, नोंथांमोना वेट खालामबानो जाबाय। बिनिफ्राय आङो बिनि रिपर्टखौ हरबाय, रिपर्ट खालामनानै हरबाय। आरो गुबुन गुबुन बेयावनो माखासे स्टेप दंबावो, नोंथांमोना रिपर्ट खालामनानै हरबानो जाबाय खननै खनथाम। बिनिफ्राय आं खालामबाय। बेनिफ्राय आं नोंथांमोननो लाबोबावगोन नेक्स्ट भिडिअआव। नोंथांमोना नुनानै मोन्दों नैबेयाव नोंथांमोना बेंक एकाउन्ट होनाया बेयाव साक्सेसफुल जाजोबाखै, गासिबो कमप्लिट जायाखै। बेयाव नोंथांमोना नायबानो जाबाय 4 of 6 स्टेप्स कमप्लिट। बेयाव 6 स्टेप कमप्लिट खालामनांगौआ बेयाव 4 स्टेपल' कमप्लिट जादों। बिनिफ्राय आरो कमप्लिट खालामनांगौ स्टेप मोननै दंबावो, बेखौ खालामनो रोङाखै, बेखौबो आं खालामनानै हरनांगौ। बेनि भिडिअखौबो आं गाबोन नोंथांमोननो लाबोगोन, नोंथांमोना भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय। बिनिफ्राय जायफ्रा नोंथांमोना फेसबुकनि बेफोरबायदि माखासे भिडिअफोर नांगौ, नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो हागोन। अके लोगोफोर, दिनै भिडिअआ बेनो, नोंथांमोना बेफोरबायदि खालामबानो जाबाय। बिनिफ्राय नोंथांमोना बे कपि लिंकखौ नोंथांमोना मायाव मोनगोन होननानै बुङोब्ला, आं टेलिग्रामाव होखादों। टेलिग्रामखौ आङो डिसक्रिपसनाव होदों, नोंथांमोना टेलिग्रामाव जइन जादो। बिनिफ्राय नोंथांमोना टेलिग्रामावबो एक्टिभ थाबानो जाबाय। आं टेलिग्रामावसो माखासे गोनां माखासे लिंकफोरखौ हरगोरो। अके लोगोफोर, दिनै भिडिअआ बेनो, नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय। फेसबुकनि बागै गोबां नोंथांमोना भिडिअ मोनलांबाय थानो हागोन नैबे चेनेलनि गेजेरजों।